हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ, जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै जोङो अखा थांनो ओंखारदों मोना गुना लोगोफोर। ओंखाम जाखांबाय आरोना 8:30 जाबाय। जोङो सिनेमा नायहैनो नागिरदों आरोना लोगोफोर। महालय फुजा जागासिनो बर' बाजाराव, ओमफ्राय बेयाव सिनेमा लाबोदों नालाय बर' सिनेमा। ओमफ्राय बेखौनो जोङो दिनै नायहैनो नागिरदों आरोना। बिबोनां हिन्जाव आरो बिनि हासबेन्ड आरो बे बिबोनांनि बिजावजालिनि फिसाला आं आरो फिसाला गिदिर थांसै आरोना लोगोफोर। जोङो फिलफिलिजों बिजिनिफ्राय बर' बाजाराव थांगोन आरो लोगोफोर। आङो दिनै बेखौनो एसे नोंथांमोननोबो शेयार खालामलांसै होननानै लानाय जाबाय लोगोफोर। नायलांबाय थादो। अब्ला मा फिल्म नायो जोङो, माने बहुद गोबाव जाबाय सिनेमा नायिया लोगोफोर। बर' सिनेमा नायिया बिराद गोबाव जाबाय। ओंखायनो दिनै एकदम गरमा गरमि लोगो लाहरबाय आरोना बिबोनाङा, सिनेमा नायनोसै होननानै। ओमफ्राय जों गोजाबाथ' थांनो हाखानाय नङामोन, फंबाय दंफैयो नालाय दा बिबोनांनि हासबेन्ड। ओंखायनो थांसै आरोना फिलफिलिजों, बिस्रा फिलफिलिबो दंखायो नालाय। थांसै लोगोफोर, एसे शेयार खालामलांसै नोंथांमोननोबो मोना गुना। एसे बानायनांगौ। बबेयाव जायो माबायालाय? बबे सिङाव जादों गादाम? हा? लोगोफोर नै जोङो मेला सिङाव हाबबाय आरोना बर' बाजाराव। महालया फुजा सानब्रै सानबासो लाखिदोंमोन खोमा। ओमफ्राय बेयाव जोङो हाबबाय आरोना। ओमफ्राय मिथिबाय मा दिनै सिनेमाया जाया आरोना। ओमफ्राय जोङो टिकेट दाननाय सिनेमा पर्दायाव देखायनाय नायगौमोन आरो बर' फिल्म। ओमफ्राय गैया आरो मा दिनै जागाया नायलाय बिराद लेथ्रा आरोना। ओमफ्राय अखा हाबाय थानाय नालाय हाब्रु जाजोबनाय, ओंखायनो माने सिनेमाया गैयानो दिनै बन्द'। ओमफ्राय नुवासै आरोना जोङो। ओमफ्राय एसे बेरायबाय, जागाया नायलाय बिराद हाब्रु। दसे बेरायनोसै आरोना लोगोफोर। बिराद दावराव, मिउजिक दामगासिनोमोन, सल' दामगासिनोमोन। बेनिखायनो आङो भइससो होनांबाय आरोना लोगोफोर। नै एक्सप'आव हाबदों जोङो। नायलांबाय थादो अब्ला लोगोफोर। आङो दावराव माबा भइसखौ होनोसै आरोना, अरिजिनेल माबाखौ खोमोरनानै। बिबोनांनि फिसाजोआ माबा लानो नागिरबाय नै, बाबुल सुनो थिनदों आरोना आङो नै, जा हेपिखा मोननानै। जोंहा फिसाला उन्दैखौ लांफायाखै आरोना, बियो मेगन मोदै जागोन होननानै गालांदों आङो बिबैजों। ओमफ्राय बिहा थांफादों आरो फिसाजोआ इसिना। ओमफ्राय बिसिनाबो गिदिरा थालांदों आरोना बिबैजों, फिसाजो गिदिरा। उन्दैयाल' थांफादों। ओमफ्राय जोंना फिसाला गिदिरा थांफादों आरो फैफादों, उन्दैखौ गारबोदों। बिबोनांनि आंनिजों दख'नाजों एखे गानलांबाय आरोना जोङो मेलायाव। बे दख'नाया बे बिबोनांनिनो बिजावजालिनो दानो हरनायमोन आदि आं। ओमफ्राय गावहाबो गांसे मोनबोदों, आं आदि हरनाय नालाय आंनावबो दं आरोना नै दख'नाया एखे गाननानै थांदों। एखमबा बिदिनो जायो आरोना लोगोफोर। जोङो दख'ना एखे दं नालाय, न'आव दानायबो। जोंहाबो सिगाङाव दायोमोन नालाय न'आव आइया। ओमफ्राय बे न'आव दानायखौनो फिसाजोनोबो हरो नालाय, जोंहाबो न'आव लायो। एखे दं आरोना। ओंखायनो एखमबा एखे मिलिफ्लाङो। ओंखारनानैसो लोगो मोनलायबासो मिथिनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै जोङो दसे बेरायलाबायबाय एक्सप'। ओमफ्राय थांफिनसैबो आरोना लोगोफोर थाबनो, दसे बेरायनानै। मेथाइ लाबाय लोगोफोर, नै जोङो जुलाफि मेथाइ लानानै थांसै। बै गोसोम जुलाफिखौ लानो नागिरदों आरोना फवासे। ओमफ्राय नैबे गुफुर जुलाफिखौबो लागोन। ओमफ्राय फुजि आरि लाबाय। बिस्राबो बिबोनांमोनहाबो आलदा, जोंहा आलदा लाबाय आरोना मेथाइखौ। लानानै थांसैबो। नायहैफेरा थांबाय लोगोफोर, गैया
माने माबा फिल्ममोन आरोना फिल्मा मा नाममोनलाय गाब गैयि जायख्लंमोन आरोना लोगोफोर बे जानो गोनांमोन ओमफ्राय दिनै बन्द'सो जाहैदों जागाया माने एसे अखा हानानै लेथ्रा जादोंनो लेथ्रानि थाखाय बन्द' खालामनो गाबोनसो जागोन जाहैदों फिल्मा ओमफ्राय जोंहा ओरैनो थांना फैनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फुजायाबो बांद्राय गिदिर नंखाया आरो एसेनो माबा बर' बाजाराव ओमफ्राय फिल्म गैयिनि दसे थांनानै बेरायनानै फैबाय आरोना लोगोफोर नै मेथाइयाबो फिसाज्लानिखौ नांगौनो फिसाज्ला उन्दैया थाङाखै नालाय लांफायाखै जों सिनेमा नायगोनखाय मेगन मोदै हानाय नङा होननानै जोंनाथ' ओरैनो टारगेटआ सिनेमा नायनायनिसो नालाय बर' सिनेमा गाब गैयि जायख्लं संगिनानिया बेखौ नायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर जोङो ओमफ्राय दिनै जायासै केनसेल गाबोनसो देखायगोन जाहैबाय हांसो गारामा होनो सोरबा सोरबा सुङा पापर होनो आरोना सुङा पापर आइ गोलैबाय नै जुलाफियानो नै मोननै थफ्ला मोनथाम नै फुजिया बुन्दिया जुलाफि लाना फैबाय लोगोफोर ओमफ्राय साथा दै लांनाया गैया ओरैनो नै बेगैनो लांबाय बेगैनो फैफिनबाय दै लांलायलायदोंमोन दै ओमफ्राय माबा लांलायलायदोंमोन आरोना लोगोफोर सिनेमा नायबा थाम्फै अरबा अड'मस फोननो होननानै अड'मसबो बेगाव सोनानै लांफालायदोंमोन नै जा आसा खालामनानै थांबाय बेसेबा गोबाव अड'मस लांफालायदोंमोन नै लोगोफोर अड'मस सिनेमा नायनायाव थाम्फै अरबा फोननो होननानै बेसेबा गोबावजों आसा खालामनानै थांबाय सिनेमा नायनो गैया खाफालानो गैया आरोना ओमफ्राय थांनायबो जानाय नंला आरो जोंहा गाबोन रबिबारखायसो थांखादोंमोन आरोना जोङो स्कुल गैयिखायसो मेगन मोदै जाबाबो जेबो अरजाया होननानै ओमफ्राय गाबोन थांबाथ' नेक्स्ट समबाराव स्कुल दं नालाय गथ'फ्राथ' मेगन मोदै खालामनो हानाय नङा ओंखायनो थांला आरोना जोङो उनावहाय बिजिनियाव मेला जानोसै लोखि मेला बेयाव लाबोबा नायनोसै आरोना लोगोफोर अब्ला आङो भिडिअखौ फोजोबनोसै मोनायावनो आरोना मोनायावनो थांबाय मोनायावनो फैफिनबाय मोनानि भिडिअखौ मोनायावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर होमबा बाय उन्दुनोसै गुड नाइट गुदुं गुदुं लोगोफोर नै जुलाफि जानानैसो उन्दुबावनोसै आरोना नै ओंखाम जाखांनानैसो थांदों ओमफ्राय जोङो मेलायाव जेबो बुस्थु जाबोआसै आरोना ओमफ्राय नै जुलाफि लाबोफादों बेखौ जानोसै ख्रेम ख्रेम गुदुं गुदुं गोथाव उन्दुलांबाय फिसाला उन्दैया बिबैजों उन्दुदों फोजायासै गाबोन जाथोंसै